हेल' एभ्रिवान दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय थानाय लोगोफोर सल'गोफोर ओरैनोथ' नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे। स' दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। सल'गोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै आपकामिं अफिसियेल मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै लोगोफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङा मा आरो बे मिउजिक भिडिअआव गाहायै सोर सोर फाव खालामनायखौ नुनो मोनगोन नोंथांमोना भिडिअनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासे नायलां लोगोफोर। स' ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे गोदानै आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों लाभनि कालारा मा। स' ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला सिद्धार्थ बर' बिथांजों लोगोसे जेनिफार दैमारि आरो बिथांजों लोगोसे रिया ब्रह्म बिथांमोननि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। आरो लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों रिंखां ब्रह्म आरो डिरेक्सन एन्ड करिय'ग्राफखौ खालामदों बिथां मानब लाभलि ब्रह्म। सल'गोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ जों आरबि फिल्म प्रडाक्सन चेनेलाव जों थाबैनो बे साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनसिगोन लोगोफोर। स' ओमफ्राय लोगोफोर सोर नोंथांमोना बे मोनसे गोदानै फैनो गोनां लाभनि कालारा मा आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय दानिफ्रायनो जोबोरैनो एक्साइटेड जाना दङ कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। आरो बे गोदानै मोनसे फैनो गोनां लाभनि कालारा मा आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना नायनानै माबोरै जागोन बायदि मोनदों कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो।